से रि क्लीं से आफा इसोर सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो जादोंसै साननिगिरि सान राजा अख्रांनिगिरि अख्रां राजा बारनिगिरि बार मोदाय दैनिगिरि दै खुंग्रि हानिगिरि बैसोमुथि हा हे आफा बोराइ बाथौ नोंनो सोरजिदों रां राशि मिथा हासि बारि गंथाम नों सासेयानो साथाम फानसेयानो फानाव फानथाम नै आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि दिनै रबिबार सानजौफु समखौ लानानै बांला मायथाइ 1428 आघन दाननि 10 अक्ट' इंराजि अक्ट' 27 नभेम्बर समखौ लानानै दिनै जोङो बर' बाजार बियाबनि सिबिसा जानानै आफा बोराइ बाथौ सेराव देग्लाय दैज्लां बोथोराव मावना मोननाय माइ गोरलै माइरं गोरलै गरनैसो बुथुमनानै आफा इसोर बोराइ बाथौनो बावग्रोनो होग्रोनो होननानै दिनै जों हाबाफारि लादोंसै। बेयावनो आफा बोराइ बाथौनि गोथार थानसालि लुफुंनानै दिनै जों रायजो राजा बयखौबो लानानै बेखेवनानै लादोंसै। बेयावनो इसोरनि मुं लानानै आफा बोराइ बाथौनि गोथार थानसालि लुनानै आलारि फोजोंनानै धुप धुना सावफुंनानै गय जरा फाथै जरा होनानै मान बावग्रोदों सिबिग्रोदों आफा बोराइ बाथौनि सेराव। बिदिनो बुथुम बुथाम जि मोनदों बेखौनो प्रसाद मुथा बानायनानै बयनोबो होलायदों आफा बोराइ बाथौजों लोगोसेयैनो आइ बिमा अनसुलि माइनाव लोगोसेयै आफा बोराइ बाथौनि आगदाल बुगदाल थान्दै महरै दैथायजानाय गासै 19 जरा गुरुजोनो मुं होनानै फारि फारि बावदोंसै। हे आइफोर आफाफोर नोंसोरबो जोंनिनो सिबिसा जोंनिनो फुजिनां सिबिनां मोदायफोर जानानै दिनैनि जोंनि ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिनायखौ नायसनहरदो नायहरदो जोंखौ गोहो बोलो बोर थुलुंगा हरदो। हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि नोंनिनो गासै फिसाफोरा दिनै ज' जानानै बियाबनि नैबे गोथार ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिनो लानायखौ नों आफाया जेरावखि थाया मानो दान्दिसे नुजाफैना आजावफैदो। सोरगोआव दङबोला सोरगोनिफ्राय आजावदो, फाथालाव दङबोला फाथालनिफ्राय आजावदो, हालाङाव दङबोला हालांनिफ्राय आजावदो। आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि नै आफा बावदों होनना दासान बावाखै नों आफाखौ दावखाया फुराखै दावब'आ सोमाखै नों आफाखौ
जोंबोलाय सिबिनो फुजिनो बावाखै नागाराखै दहाय आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि दिनैनिफ्राय जोंबो जोंनि न'खरफोराव माइ माइरं गोरलैफोरखौ बाहायनो हानायनि नों आफाया जोंनो गोहो हरदो दायफोरो दाहनसै आफा जोंखौ बोथोरनि समाव बोथोराव सोलायदों जोंलाय बेयावनो माबाफोर दाय गोरोन्थि जायोबोला नों आफाया गावनिनो आंगो फिसा होनना निमाहा खेमा खालामनांगोन दायफोरखौ नागारनांगोन दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दिनैनिफ्राय जोंबो न'खराव नों आफानि मुङैनो बिबार बिलाइ बावनानै प्रसाद मुथा होनानै ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि मावलायगोन बेयावबो जाहाथे नों आफाया जोंखौ न'खराव ग्रें ग्रें रुजु रुमु संसार जिउ खुंलांनो हानायनि गोहो बोलो सारस्रिनानै जाहाथे जोंनि सिबिनाय फुजिनाय गासैखौबो अनसायना लायो बेनि थाखाय आफा नों बिफानि सेराव दिनै जों बोर बिखाबाय हे आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि दिनै जों नों बिफानो जि मोनदों बेखौनो होदोंसै आजावदो आफा जोंनि दिनैनि गोथार ओंखाम गोरलै जानाय मुङै फोलायनाय बावनाय थिनायखौ दहाय आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि दायफोरो गोरोन्थि निमाहा बिनानै खेमा बिनानै खुलुमबाय दहाय।